खुलुमबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन। देग्लाय 2021 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय गरेस्वर साइन्स एकाडेमिनि केम्पासआवहा गरेस्वर साइन्स एकाडेमिनि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायावनो गंसे स्कलार पाब्लिक स्कुल मुङै गोदान सोलोंसालि गायसननो सानदों आरो थांखिनाय जादों। बे लेखायै जोङो एडमिसननि थाखाय फर्मबो होगासिनो दोङो आरो बे गोदान सोलोंसालियावहा नार्सारिनिफ्राय बेथिं देग्लाय क्लास 5 सिम जोङो एडमिसन होनो सानदों। गतिके गरेस्वर हालामनि जायफोर गोसो गुदुं सोलोंथाइ मोजां मोनग्रा बिथांमोना गावबा गाव जे गथ'फोरखौ 3 बोसोरनिफ्राय आरम्भ खालामनानै बेनि सायाव खुदियाफोरखौ बे सोलोंसालियाव एडमिसन होनो हायो। जोङो बे सोलोंसालिनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय इंराजि बिजोंनि गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय नाजानाय जागोन आरो रायजो राजाफोरनि मदद मोनब्ला जोंनि गरेस्वर हालामावहा बे सोलोंसालिनि गेजेरजोंहा सोलोंथाइनि बिथिङाव मोनसे गोदान जांख्रिथाय लाबोनो हागोन होननानै आं आसा फारिदों। बेखायनो बयबो रायजो राजाफोरखौहा गरेस्वरनि लोगोसे खाथि खालानि जेसेबां गामि दङ बा ओनसोल दङ बे ओनसोलनिफ्राय बिथांमोन गोरों गोरा बिथांमोनखौहा गावबा गावनि गथ'फोरखौ खुदियाफोरखौहा जोंनि बे गोदान सोलोंसालियाव स्कलार पाब्लिक स्कुलावहा एडमिसन होफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय।